खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 17 मे 2025 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आइयाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो रांखावरियाव मोजां होनजायो। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बयनिफ्रायबो हेफाजाब मोननोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो फ थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसायाबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबु मोननायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ जेननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानि अननाय बोरखौ दिनै मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसानि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।